नोंथाङा दिनै नोंथांनि बिजाबाव बेरायदों बबे बबे गामियाव बेरायखो? दहाय आर्लि मर्निं 8:30 सुमलि बागान गामि नबीनगर BCDC आव बेरायबाय। बाव जा एसे जेंना दं बा रायजो राजानि आबादारि बिथिं खामानि मावनायाव जौगानायनि थाखाय जे केनेल बान्दो नांगौ बेखौ नायना फैदों। आरो थिग बे थाकामपुर BCDC आव हाब्रुबिल गामियाव आं फैदों। बेयाव एसे एनै लामानि समस्या दं। बेखौ आं रायजो राजाजों गुवारै रायज्लायनानै बिथांमोनखौ बुंदों नैबे कयेक दिनाव बे लामाया जागोन। आरो जलेस्रि BCDC आवबो थांखांबाय। बेयावबो केनेलनि समस्या जादोंमोन। दा रायजो राजाजों सावरायनानै केनेलखौ नैबे कयेक दिनाव मावनानै होनाय जागोन होननानै बुंनाय जादों। दा गोबां बिदिनो गामि ओनसोलफ्राव एसे एनै खामानि दङ। खारन सरकारा जों गोबाव जायाखै 4 बोसोराव बा 5 बोसोराव आगान हाब्बाय। दा बेयाव अबाव मा जादों मा जायाखै बेखौ नायफिननानै जों मावफिननायनि राहा लामा लादों। बेनिखायनो फैबाय थानाय समाव आरोबाव रायजो राजा जाहाथे सहाय होयो आरो UPPL सरकारा जाहाथे नेक्स्ट 2025 आवबो देरहानानै प्रमद बर' बिथां दैदेननायखौ बे सरकारखौनो जाहाथे लाबोयो। आरो गोबां हारि माहारिनि गेजेराव मोनसे सावरायसोदों जे आथिखालाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा जे रड मेप थियार खालामदों बेखौ नायोब्ला गासैबो हारि माहारिखौ मोनसे जौगानायनि प्लेनिं खालामदों। बेनिखायनो बयबो बुंदों एबार UPPLनो आरो सरकार खुंहोबावनांगौ। बे मोनसे रायजो राजानिफ्राय मोनसे मेसेज फैबाय थादों। दा नोंखायनो आं बयखौबो खावलायगोन आंनि समस्थिल नङा इन्टायार बिटिआरखौनो आं खावलायगोन बयबो रायजो राजा जाहाथे जोंखौ मदद होयो। आरो बेबादिनो जोंनि ओनसोलाव आंनि समस्थिफ्राव बा गुबुन गुबुन समस्थिफ्राव एसे एनै समस्याफोरखौ जों रायलायलायनानै लामा बान्दो केनेल बेफोरखौ जाहाथे जों मावनो हायो। दा बेनि थाखायनो जोङो समस्थियाव जों गिदिं गिदिं बेखौ नायबिजिरनानै रायजो राजाजों ज' सावरायनानै अबे गोनांथिथार मेजर प्रब्लेम बेफोरखौ नायनाय जों मावबाय थादों।